Hello friends, Bodo channel opin konci bau daye nongtangmona naigasiनो दङ Bodo GR-4 official YouTube channel grade 3 grade 4 TET नि result होबाय नामा एबा होनो हाला नामा बेनो जाबाय BTC सरकारा दा बेनिफ्राय 100 कौटि एबा 100 crore controversy जागासिनो दङ जे सोरनो फर्म होदों होआखै बहा एप्लाइ जादों जायाखै बेनि सायाव सावरायगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब एसेबां शेयार खालाम आरो बे बोसोरा जोबबाय बेनो जाबाय 2025 तो सोर साख्रि मोनखो आरो माब्ला मोनगोन तो बेनि सायाव गोबांथार जोंनि इयुथ्सफोरा जिंगा सिगासिनो दङ बेनो जाबाय साख्रि मावनो BTC आव दा बेनि सायाव कभार खालामगोन दा BTC नि लिडार्सफ्रा एबा सरकारा मा खालामनो नागिरदों आरो खालामा तो बेनि सायावबो जोङो कभार खालामगोन दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना नैबे Bodo GR-4 अफिसियेल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो CSB अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय BTC अफिसियेल वेबसाइट CSB आव फैनाय लोगो लोगो गोबांथार इयुथ्सफोरा कमेन्ट्स खालामगासिनो जे CSB आ केस होदों नामा होननानै दा ओरैनोथ' जोङो प्रेक्टिकेलि लाइभ प्रुफ नुवाखै केस होनायखौ नाथाय जिनोखि केन्सेलेसन नटिसआ फैखाबाय जे सिगांनि CSB आ गैला होननानै नाथाय गोदान CSB दागोन होननानै जों गोबां सर्सआवबो मोननाय जादोंमोन नाथाय दासिमबो टटेलि CSB आ गोदानै फैनो हायासै एबा फैथ'वासै दा फैनानै 2025 बोसोरा जोबबाय एबा दिनै लास्ट दासिमबो जों अफिसियेलि CSB गोदान को नुनो मोनासै अब्ला टटेलि बे बोसोराव साख्रिया जाला बे 100% रोखा जाबाय दानिया गोदान CSB फैयोब्ला माब्ला फैथावगौ दा ओरैनोथ' एक्चुअली जुदि सिगांनि CSB आ दंमोनब्ला मार्चसिम थागौमोन नाथाय इन्टारिम बडिमोन नालाय बिनि थाखायनो केन्सेलेसन नटिस खालामबाय दा गोदानै दायोब्ला जानुवारियाव दानाय चान्सआ दङ बेनो जाबाय गोदान मेम्बार्सफोरखौ अके थ' बेखौ जों दोनथ'बाय साइडआव दानिया सोर साख्रि मोनखो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 BTC आव बेनो जाबाय 2025 आव दा दानि सरकारखौ जोङो दोनथ'नानै सिगांनि सरकाराव साख्रि मोनदों बेनो जाबाय TET आव मोनदों बेनिफ्राय मोनदों GT PCT आव मोनदों आरो लोगोसे फरेस्टआव मोनदों आरो BCDC आव मोनदों दासिम नैबे फरेस्टनि सेलारि हाबगासिनो BCDC आ सेलारिया हाबथ'वाखै बेखौ गोबांथार सोंदोंमोन जे मोनदोंना मोनाखै होननानै दासिम BCDC आव सेलारि प्रसेसा माने दासिम गैथ'वा एबा जाथ'वाखै बा मोनथ'वाखै जों बेखौ सर्सआव मोनदों दा बेखौ जों मोनथिबाय दानिया पेन्डिं थानाय अके स' हमना ला नैबे आगस्ट एबा सेप्तेम्बर आरो अक्ट'बराव इलेक्सनाव थांबाय टाइमा आरो सिगांनि सरकारा गैला आरो दायो गोदान सरकार फैबाय दा गोदान सरकार फैनायनि बिबाना जाबाय जेनाखि पेन्डिं थानाय हमना ला ग्रेड 3 एग्जाम जाखानाय HS लेभेलनि रिजाल्ट होनांगौ आरो लोगोसे ग्रेड 4 नि बाइबा टेस्ट जाखानाय बेनि रिजाल्ट होनांगौ आरो लोगोसे डिग्रीनि रिजाल्ट ओंखारखानाय रिटेन टेस्टनि रिजाल्ट ओंखारनाय बेखौहाय स्किल टेस्ट लानांगौ दा बे खामानिमोन नाथाय बेखौबो दाबो साक्सेसखौ खालामनो हायाखै गोदान सरकारा दा एक्चुअली मा जादों मेन बाथ्रा जाबाय नैबे CSB आ गैला नालाय बेखायनो साक्सेस खालामनो हाथ'वाखै मानोना बेखौहाय गासिबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ हेन्डेल खालामो बेनो जाबाय CSB आ खालामो एबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ बेखौ खालामो नाथाय गोबां सोंनांगौ TET नि स' TET आ जानुवारियाव होनो थांखि लादोंमोन नाथाय बेबो जागोन ना जाया दानि कन्डिसनखौ नायबाथ' जायाबादिसो दानि जिनाखि कन्डिसन दा जेबो BTC आव खामानिया प्रसेसआनो जायाखै जों बेखौ सर्सआव माने जोङो लाइभ दायो नुगासिनो खारन दा 100 कौटिनि बेनिबो गोबां दावराव जागासिनो ससियेल मिडियायाव गोबांथार निउस नुदों भाइरेल जानाय अडिअ कलफोर बेबादि ओंखारदों जेरावनोखि पार्टियाल' लादों होननानै बेबादि ओंखारदों नाथाय दासिमबो जों 100 कौटिनि बाजेटखौ जों ससियेल मिडियायाव बा जोङो अफिसियेलि नुनो मोनाखै जे एप्लाइ जादोंना जामाराखै थ' आंनि नुनायाव दासिमबो बियो एप्लाइखौ जायाखै थ' बे उननि बाथ्रा बे अडिअ कल भाइरेलफ्रा बे उननि बाथ्रा बाट अफिसियेलि दासिमबो 100 कौटिखौ एनाउन्स खालामाखै बा हयथ' साबमिट खालामाखै जानांगौ आरो जेब्लानो साबमिट खालामगोन 100 कौटिनि थ' नोंथांमोना बिनि फर्मखौहाय जेब्लानोखि एनाउन्स खालामगोन बा डिपार्टमेन्ट वाइसआव होगोन अब्ला नोंथांमोना मिडियायाव मोनगोन आरो लोगोसे इउट्युब चेनेलावबो नोंथांमोना मोननो हागोन थ' आं नुनायाव दासिम बे 100 कौटिनि बाजेटआ गैयागोन मानोना दासान्दि बाजेट जायोब्ला एनाउन्स खालामखायो सरकारनिफ्राय थ' बेखौ जों मिथिबाय दासिम एप्लाइआ जाथ'वाखै दानिया बेनो जाबाय TET नि रिजाल्ट थ' TET आ CSB जों जेबो माने बहाय लिंक गैया CSB आ एक्सट्रा आरो TET आ जाबाय एडुकेसन डिपार्टमेन्टनि आरो बे TET आ 984 पस्टआ दङ होननानै बुंदों LP आरो UP लेभेलाव दा बिनि माखासे प्रसेसा जादोंमोन होननानै गोबां ससियेल मिडियायाव फोसावगासिनो जिनोखि डिपार्टमेन्टनि EM आ थ' अब्ला जों आसा खालामदोंमोन नैबे 13 आरो 14 एबा 15 हमना ला बे जानुवारियाव एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन होननानै एबा रिजाल्टखौ मोनगोन होननानै नाथाय फिक्स नङा दा बेनो जाबाय 2025 आव टटेलि साख्रिखौ जों मोनजोबासै बेखौनो जों बाव डिसकास खालामबाय बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 दा बे जायोबा
स' माब्ला जागोन बे जाहैबाय जोंनिया इलेक्सना हमना ला एमएलए इलेक्सना एप्रिलाव जागोन स' एप्रिलाव जायोबा मेयावबो बियो प्रसेस जानाय नङा जुन आरो जुलाइआवसो जिनोखि थाबोनाय जुदि सरकारा गोसो होयोब्ला मावोब्ला ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ बेनो जाबाय जुन आरो जुलाइआव प्रसेसा जानाय चान्सआ दङ दा बेखिनिखौ जोङो मोनथिदों देन बेनिफ्राय सर्सआव मोननाय बादिब्ला जे टेटआ हले रिजाल्टआ इलेक्सननि सिगां फैगोन आरो अके दा बेखिनि दानिया नोंथांमोना मोनथिबाय जे बे बोसोराव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि फाइनालि एपइन्टमेन्ट लेटार एचएस लेभेलनि डिग्री लेभेलनिखौ जों मोनमारासै बेनो जाबाय जोंनि बिटिसि साख्रि दा बिनि रिजाल्टखौबो होनो हायासै बा सरकारा होनो हायासै माखासे जाहोननि थाखाय दा सिङाव माबादि जाथाय जादों बेखौथ' जों मिन्थिया नाथाय ग्रेड 3 ग्रेड 4 खौ जि लाइमोनफोरा इयुथ्सआ आसा खालामदोंमोन बे टटेलि दायो गैला बर्तमान नाथाय उननि समावहाय मा जायो बे उननि बाथ्रासै सरकारा जुदि इयुथ्सखौ नायोब्ला स' इलेक्सननि सिगां साख्रिखौ होनांगोन जुदि साख्रिखौ जुदि इलेक्सननि सिगां होयोब्ला गभर्नमेन्टआ प्लास पइन्ट थागोन जुदि इलेक्सननि सिगांबो जुदि साख्रि होआबा फिन खनसेबाव इलेक्सना इयुथ्सआ मा थांखि लायो बे इयुथ्सनि बाथ्रासै दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो नेक्स्टआव लोगो मोनगोन बेनो बिटिसिनि लास्ट भिडिअ 2025 नि